लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव आङो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आं आसाम सरकारनिफ्राय मोनसे गिदिर मोनसे आपडेट होदों बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनानै होनो नागिरदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफोरनाखि इन्टारेस्ट नङा नोंथांमोना स्किप खालामनानै थांनो हागोन स' जे मेन पइन्टखौ आं दिनै बुंगोन बेयो जाहैबाय मा आंनि बुंनाय नङा खुद बेखौ दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बिग एनाउन्समेन्ट बियो आरो बिथाङा जे बाथ्राखौ बुङो बे बाथ्राखौ दिनै मावगासिनो दङ अब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुङा आं बेखौ नोंसिनो आङो ससे भिडिअ क्लिपखौ आं खिथाग्रोनोसै नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय এইবাৰ আমাৰ চৰকাৰে দুটা আৰু ডাঙৰ আঁচনি লৈছে সেই দুটা আঁচনি হ'ল যে আমাৰ যিখিনি ডেকা ল'ৰা আছে সেই ডেকা ল'ৰাই যাতে বেংকৰ পৰা লোন লোৱাৰ আগতেই বেংকৰ পৰা লোন লোৱাৰ পিছতো ইণ্ডাষ্ট্ৰি হয় কিন্তু বেংকৰ পৰা লোন লোৱাৰ আগতেই যাতে ব্যৱসায় আৰম্ভ কৰিব পাৰে তাৰ বাবে অসমৰ 1 লাখ ল'ৰা ছোৱালীক আমি 2 লাখ টকাকৈ সাহায্য দিয়াৰ বাবে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছো আমাৰ অসমত যিবিলাক পৰিয়ালৰ ৰেচন কাৰ্ড নাছিলে যিবিলাক পৰিয়ালে বিনা পইচাত চাউল পোৱা নাই সেই তেনে 40 লাখ ব্যক্তিক অহা আমি অক্টোবৰ মাহৰ ভিতৰত আমি ৰেচন কাৰ্ড দি দিম যাতে অসমৰ প্ৰত্যেকটো পৰিয়ালৰ হাতত ৰেচন কাৰ্ড থাকিব পাৰে ৰেচন কাৰ্ড থকা ব্যক্তিয়ে হস্পিটালত বছৰি 5 লাখ টকালৈকে বিনামূলীয়া ট্ৰিটমেন্ট কৰাৰো সুবিধা পাব সেই 40 লাখ মহিলাই নিজৰ ঘৰতে যাতে কিবা এটা সৰু ব্যৱসায় আৰম্ভ কৰিব পাৰে তাৰ বাবে আত্মসহায়ক গোটৰ লগত জড়িত প্ৰতি গৰাকী মহিলাৰ বেংক একাউণ্টত আমি 10,000 টকাকৈ দিয়াৰ বাবে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছো नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों नोंसोर मिथिखाबाय बिथाङा होनदों जोबोर मोजां दै बेखौ बे सुजुग आरो खाबुखौ जों नागारनो नाङा जेब्लानाखि सम आरो थासारिया फैगोन अब्लानो नोंसोर बे गासिबो खाबुखौ मोनजोबगोन आं खिथारायदों फार्स्टआव जाहैबाय मा होनो 2 लाख इज फर 1 लाख एन्टारप्रेनार्स माने गासै 1 लाख सुबुंफोरनि थाखाय आरोना 1 लाख जायफोरनाखि बिजनेसमेन खालामो माने फैसाखौ लानानै बिजनेसमेन खालामनानै गावखौ माने गावनि नखर संसारखौ खुंनो सानो गावनि नखरखौ दैदेननो सानो गावनि बिजनेसखौ बारायनो सानो बैफोरबायदि सुबुंफोरनो साफायाव 2 लाख खरि रां होसिगोन आसामनि जेनेखि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे बिबो 1 लाख आसामाव थानाय गासै 1 लाख सुबुंनो जे बै जायफोरनाखि 1 लाख सुबुंफ्रा जे बे फैसाखौ लानानै बिजनेस खालामनानै गावनि नखर संसारखौ दैदेननो गोसो एबा जायफोरनाखि साख्रि मोनाखै नङा होमबा बैफोरबायदि सुबुंनो सासेयाव 2 लाख रां होसिगोन आरो बे रांखौ लानानैनो बै 1 लाख जन सुबुंफ्रा जे मा बिजनेस खालामनानै जानो हासिगोन स' बे सुबिदाखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ होबाय आरो जों नैथियाव दङ बावहाय होनना बुंदों रेशन कार्ड फर एभरि हाउस होल्ड so they get free ration ना बुंदों जायफोरनाखि रेशन कार्ड हल्डारफोर दङ नङा होमबा रेशन कार्डनि माइरं मोनजायो बिथांमोना जाहैबाय मा होनदों फ्रिलि बिथांमोना फैसा थाइसेबो होनाङा जासे बिसोरो माइरंखौ मोनबाय थागोन ना बुंदों बिसोरो माइरं मोनगोन आरो मा होनना बुंदोंबाय आरो कैशलेस स्टेटमेन्ट अप टु 5 लाख जे बिथांमोननि बै रेशन कार्डआव जायफोरनाखि नाम गोनां सुबुंफोर रेशन कार्डआव सोरबा 6 जन 7 जन थायो आरोना बै रेशन कार्डआव सुबुं थानाय मानसिफ्रा बिसोरखौ मा होनना बुंदों कैशलेस बिसोरखौ ट्रिटमेन्ट होनाय जागोन बेबो अप टु 5 लाखसिम दा बेनि थाखाय मा खालामदों मोनसे कार्ड जे दानि हस्पिटाल बानायगासिनो दङ मा कार्ड होननानै बुङोब्ला बेखौ बे कार्डनि गेजेरजोंहाय मा होननानै बुङो 5 लाख 5 लाखसिम सासे व्यक्तिया ट्रिटमेन्ट खालामनो हागोन थाइसेबो फैसा होनाय नङा थाइबा फैसाबो गारनाय नङा बेखौ होननानै दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ क्लियारै जोंनो फोरमायनानै होबाय आरो मोनसे दंबावो नै 10,000 is for 40 lakh self-help group members to start their micro enterprise मा होननानै बुंदों
ब्रैजि लाख सेल्फ हेल्प ग्रुप मेम्बारफोरनो जे 40 लाख सेल्फ हेल्प ग्रुप आवदि माखासे मेम्बारफोर थायोना बै मेम्बारफोरनो सासेयाव 10,000 खरि फैसा होसिगोन मानिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो बिसोरो मा नांदों बे 10,000 फैसाजों फिसा फिसा माखासे खामानि मावनानै गावनि नखर संसारखौ दैदेननो हागोन एबा नखर संसारखौ दैदेननो हानायनि लामाखौ लानो हागोन आरो हमना लादो 10,000 फैसा मोनोबा बे 10,000 फैसाजों बोरमा बायबाय नङा होमबा सोरबा अमा बायबाय सोरबा दाउ बायबाय बा सोरबा माबा मोनसे खालामनानै फिसा फिसा लासैनो बिजनेसमेन माने बिजनेस एबा गावनि मोनसे हाबा नखर हाबा जाय हाबाखौ मावोबा माने नखर संसार दैदेननो हायो बेनि सुजुग आरो सुबिदाखौ खालामनानै होसिगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय आंनि बुंनाय नङा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बुंनायावसो मानोना बिथाङा दिनै जेखौ बुंदों बे खामानिखौ दा मावनानै होगासिनो दं ओंखायनो बे सुजुग आरो बे खाबुखौ जोङो नागारनो नाङा नोंथांमोना गासैबो बे सुजुग आरो बे खाबुखौ नेनानै थादो आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जेनेखि प्रतिश्रुति होनाय बे मोगथाङाव जाफुंगोन होननानै आं मिजिंथियो आरो जे खामानिखौ मावलांबाय थाथों आरो इसोरा बिथांखौ मदद खालामथों आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ